ओइ सोर बिसोर सिनायदों सिनायाखै फाग्लि संहोलां जाहोलां आयौ जों दाउजों मोनबाय नै सारायसेखा ओंख्रिया नै खुसिया बेदर एवनानै जा दाउआनो माथामखा आरोना दाउ गिदिर गिदिर दाउला नै लाफाया आंनो हरनो दोनगासिनो लोगोफोर बरमायाव लांनो दोनगासिनो बिमाया जोंहा इथिंखौल' खानानै जाबाय थादों आरोना ओमफ्राय नै बेखौ दोनगासिनो आरोना आइया खाथाराखै नै मानसिफ्रा जि बिफैलायगासिनो ओमफ्राय हरथाराखै आइया आं बरमायाव लांगोन होनना बुंदों नालाय ओइ गान बाखिया दुन्दिया जोब आरोना दुन्दिया जोंहा दिनै गेन्द्रा फैगोन आरोना गेन्द्रा फैगोन ओमफ्राय आङो इसानाव सासे मादै दं आरोना ओमफ्राय बे मादैखौ नायनो नागिरदों आरोना आङो नै सासे सुइटारखौनो खुजोबलायबाय सासेया नै इसाना मादै दं आरोना एसे लोमजानानै थानाय सिगांनिफ्रायनो न' खाथिनि संसार जानाय थांलाय फैलाय मादै आरोना न' खाथिनि नालाय दा बे लोमजानानै दं बे थाबायनो हाला आरोना बेखौ नायनो नागिरदों आरोना ओमफ्राय आं भिडिअ लाबाय थानाय जाला भिडिअ लानाय जानाय नङा आरोना लोगोफोर नै ओमफ्राय जोंहा सुनुआबो थांगोन ओमफ्राय मुजायानो हिन्दुस्तान पाकिस्तानसो आरोना नाहरलाय आसान गानलायनानै गामिनि गथ' नुफैलायबाय नै मालाय बरमायाव थाङानो नों बरमायाव थांगोन ना थाङा मा हो मा थां मोजां होनलाय इस जि आसाननि लबखा लोगोफोर थोदस फै जि सुखांजोब्बाय आंहा नै फुङावनो रानगोन ना रानाथाय मिन्थिया सान्दुङानो नै ओरै गय बिफांजोबना होथेजोबखायो गय बिफाङानो सुखांजोब्बाय आंहा दहाय फुङावनो दुगैखांबायबो ओमफ्राय आइखौ दखानाव मेथाइ लायनो थिनहरदां मादैनो लांफानो ओइयावनो आरोना न'आ बैनो दाख्लैहाय माने जों थिनालि बाजाराव थांनो नागिरबा सासे नानि फैदोंना न'आव बेनि बिमा आरोना मामि नाहरलाय जों नायग्रोनोसै दा आइ फैबा आइया मेथाइ लायदों दखानाव आं दाख्लैनि अमा गोरान फोराननायखौ नै दिनै संसै आलुजों ना मार फै नोंहा मा खालायदों ओइ अमा गोरान एवनो नागिरदां आयौ समायखायोलै अमा गोरान एवनो नोंखौनो नै बेहाय मा ओंख्रि दं नायनो अ बाबानि ओंख्रि बेहा बाबानि खांनाय आं दिनै फागोला ओरै फै लेथ्रा नाङो नाया ओरै फै फाग्लि संहोलां जाहोलां आयौ मा ओंख्रि संखोथाय बबेया ओंख्रि संखो जादों आंजों नै अमाजों आलुजों मेवाइ फैगोन बबिना मेवाइ फैगोन अमा गोरान दाख्लैनि दोननायमोन आरो बेवायनो दोनबाय थादोंमोन आइया बिजामादैनोनो अमा गोरानखौ दोनगासिनोमोन नै ओमफ्राय दा फैगौ नालाय संबाय आरो अमा गोरानजों आलुजों ओमफ्राय मा संबावदों बाव लाइ मैद्रु नै बाबाया जोंहा मिरामिससोहाय नै बाबानो लाइ मैद्रु एवगासिनो आरोना ओमफ्राय ओंख्रिया थारुनजों नाजों आरो मैया आइ ना लायनायमोन थारुनजों ना साखिदे गोथाव नालाय खानाया बेना थुब्रासेखा थैखाबाय देबो खांदो दे गुरैबो जाबाय बांद्राय गोरा जायासै दैखौनो जा बुरजा होखादां एसे लाइ लाफा एसे लागायनाय गैया न'नि एकदम गामियाव खुबैनाय मैगङानो बरिया बाखोनायनो हाया आरो माने जोबथाहैखायो गोथावानो एकदम मोदानलायखायो ओरैबायदि जायो गामियाव जानाय मैगं थाइगंखौ बिबै फिसौ मेथाइसो जागासिनो बिस्रा बिबैयाबो लांथियाल' थाखायोलै सयथिबो बिबैयाबो लांथियासो थाखायो होनदां
दाउआनो गिथारा मामिनि खिथु खिथु खारफाबाय थायो नोंगौसोहाय नोंगौसो गोजांबाय उथि उथि ओइ सोर बिसोर सिनायदों सिनायाखै सोर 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 बियो लास्लाय अय नै सोर मामि थांलाय बाबानो थां हो गेन्द्रा ना गोराना नै ना सावनानै हरफालायदों नै आइया मालाय नै फिथा ओमफ्राय नैबे आखाइ गुन्दै दं आखाइ गुन्दै खेवला आखाइ गुन्दैखौ र' नै फिथाया नै आगैयाबो लिङै थां आगैयाबो नो आगैयाबो लिङै थां नै मादै मोना माबाया आलुबारि लाफाबारि दुन्दिया बारिया मादैनि बिमा फैदोंमोन आरोना ओमफ्राय नै मादैनि बिमाया साफा हाग्रा फुजोब्बाय नै नै मासो नामा ए खोजोमा नुदोंहाय नै बेहा खोजोमा बाब' आरो बाब'नो आलुआबो खोफैजोब्बाय नै मादैनि बिमा दं आरो दाख्लैहाय जोंहानि आयंजों दखानाव साहा लोंनाया जमानो आं मादैनि बिमानो खोन्थाखादोंमोन ना बे जोंहा मादैनि बिमा आरोना ओमफ्राय आलासि जाफैदोंमोन फिसाजोनाव ओमफ्राय नै मैगं बारिखौनो साफा खालामजोब्बाय नै मादैनि नायनो राव दंना गैया मादैनि बिमाया मादैमोननि न' आइनि बिजावजालिनि बाबानि फंबायनि आरो मैगं बारि फोसाबखांनानै दायो न'खौ फोसाबलायबाय नै आबैया दायो फुहांगासिनो दं नै बबेथिं कफि दं ए खनायाव कफि दं ए ओमफ्राय लोगोफोर जोंना ओंखामा दा हराव आयं मोननावसो आरोना खनसेहाय जोंहा आयं थैनाय आं भिडिअ होदोंमोन ना जोंहा बाबानि बिदाया थैबाय आरोना आं खनसे भिडिअ होखादों दा बिसिनावसो ओंखाम जाहैगोन आरोना जमानो लोगोफोर गुमैमोनहाबो फैजोबगोन आरोना बुरजा जागोन मानसिफ्रा स' दायो नायलांबाय थादोलै आरोना खुसिया बेदर एवदों जा खुसिया बेदर नै अमा बेदर अमाजों आलुजों दे नै बबिया हाजिर जाफैनांलायबाय बिसोराबो हाजिर खाथियाव हाबा जानायनि जानाय माथो खाथियाव हाबा जाया नों फाग्लि दे बेनो 200 आयौ माथो गवाबो 1 थाखा बेनो सायखानाय आइ गैलाबो ओमफ्राय बेल' बेसेयाव बेलाय 1 थाखा फागल जादों बाबासो मोननो खोमा पापरायाव दा पापर खुमब्रायाबो खुमब्राजों दाउ लकेलजों नैबे जाहैबाय दाउ रेजेक माने दाउ सफारि दाउआनो माथामखा आरोना दाउ गिदिर गिदिर दाउला मासे ओमफ्रायो जोख्लि गिदिर गिदिर बिमा मानै नै बे रेजेकसो रेजेकआनो जा बुरजाखा नै दाउ मोजाङा ओमफ्राय नै बे दाउ मोजां आयौ जाबाय नुवासैहाय नै नुवासै लाइटआनो माबाजोब्बाय उखुन्दैयानो दायो नुगोन र' ओइ संग्राफ्रा देन्जारखासो ओइ आब'आबो होख्लायदों मालाय नै सासेबाव ओरै आलु जाग्राखौ नै आइ गोदो आब' बबिया बासुगाव थाबा आलु सावनानै जाग्रा नाम जाथारमोनब्रा फाग्लिखा नै बेदरा जि बुरजाखा दाउ माथाम गाहाम कालार होथ'वाखै आरोना र' आथिं हेबनायासो दहाय जि साइस नुदोंमोन गुदुंखालै नै र' थसेलायसां ओइ थसेबा नुवासो नै दाउ बेदरा दाउ रेजेक मोनबाय खावसे हैबाय आरोना जाग्राफोरनो ओंखायनो एसे नुदों दाउजों मोनबाय नै
सारायसेखा ओंख्रिया नै मोनखांजोब्बाय खुमब्राजों दाउजोंआबो ओंखामफोराबो मोनजोब्बाय नै जानोल' नांसिगौ ओइ दे जाना हो आलासि जाग्राफोरानो दे जाद' नै ओमफ्राय दायो जाखांबाय लोगोफोर जोंहा बेयाव आंनि आब' असेमोनाबो बोराय बुरै फिसाला ओमफ्रायो आयंनिनो बिजामादै फिसाजो फिसौला आरो आयंनि बिहामजो गासिबो दंजोबो आरोना बेयाव लोगोफोर